हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि डिजि क्रिएशन बड'लेण्ड इउट्यूब चेनेलाव बरायबाय दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान खबर लाना फैदों बे खबरानो जाहैबाय माने नोंथांमोना नै बेबायदि होनांगौ दै बेंक एकाउन्ट मा डिटेल्स होनांगौ माने नरेन्द्र मोदी बा भारत सरकारनिफ्राय मोनसे माबा फैदो माने टयलेट मोनगोन आरो नोंथांमोना बे टयलेटआव माने 12,000 बा 12,000 फैसा मोनगोन बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनांगौ आरो माब्रै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना थाबैनो खालामना ला नोंथांमोना मोनथिगौ जे सिगां मोनै दाख्लै थांनायाव माने 6,000 फैसाखौ नोंथांमोनाबो एप्लाइ खालामदों जानो हागौ अफलाइन आरो अनलाइनमोन आङो अनलाइन खालामदोंमोन बेखौबो मोनदों आङो 6,000 आंना कमप्लिट मोनबाय आरो दायो बियो माने 12,000 मोननायनि आरो नोंथांमोन माने टयलेटनि बागै बियो जाहैबाय बोरै एप्लाइ खालामनांगौ आं नोंथांमोननो खोन्थागोन नायलांबाय जोबजासिम नायदो नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन मबाइलावनो एप्लाइ खालामनो हायो माबोरै खालामनांगौ मा नांगौ आं डिटेल्सै खोन्थागोन नोंथांमोन गिबियावनो आं सार्च खालामना होनि नायदो नोंसोर मा खालामनांगौ IHHL ओमफ्राय एप्लाइ दै नै एप्लाइ ओंखारखाबायना सार्च खालामदो ओमफ्राय बिनि उनाव नै फार्स्टआवनो फैगोन दै नैबे नै फार्स्टआव इन्डिभिजुवेल हाउस हल्ड लेट्रिन बे एप्लिकेसन माबायाव बेहायनो फार्स्टआवनो फैखागोन बेखौ थुदो बिनि उनाव नै बेबायदि ओंखारगोन दै नोंथांमोन बेवहायनो जायफ्रा माने खालामखानायखा माने निफ्राय लगइन खालामना नायनो हागोन नै पासवार्ड मा दङ ओमफ्राय दा जोङो माबायाव दा गोदान एप्लाइ खालामनोबा नैबे फैयो आरो नै मा होदों बेवहाय नैबेयाव एप्लिकेट गेट अनलाइन टाइम पासवार्ड बिनि गाहायाव नुदों जोङो निउ एप्लिकेन्ट ना बेवहाय क्लिक हियार बेवहाय थुदै बेवहाय थुखांनानै नोंथाङा जेब्ला बेयाव थुबाय नैबेखौ फिलआप खालामखांनायनि उनाव रेजिस्टार खालामनानै माबा मोनसे फैगोन नोंथां मा फैगोन मानि बेनिफ्राय नोंथाङा पासवार्ड बिगोन बे लगइन जाखांनानै पासवार्डखौ बहाय खालामनांगौ होननानै बुङोबा दहाय आं बिनि गोजौआव फरायदोंमोन ना मोनसे नैबेहाय नै पासवार्डखौ बाहाय बानायफिननांगोन दै बेवहाय मा नोंनि नेम होदो मबाइल नाम्बार ओमफ्राय इमेल आइडि ओमफ्राय एड्रेस नोंथांनि ओमफ्राय स्टेट ओमफ्राय आइडि टाइप ओमफ्राय आइडि नाम्बार इन्टार दा कड नैबे कड नाम्बारखौ हो आरो नैबेहाय दे बेखौ रेजिस्टार खालामदो बिनि उनाव आङो दा बानायला नालाय जायखिजाया नोंथांमोना नटिफिकेसनखौल' खोन्थाबाय बेवहाय थांनानै नेक्स्टआव नोंथांमोना माने फायखाना बोरायनि बा लेट्रिन बोरायनि फटक मोनसे होनांगोन ओमफ्राय नोंथाङा भटार आइडि नङाबा आधार कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स बिदि आपल'ड खालामनांगोन आरो बिनि उनाव जेबो नांला नोंथांमोन नोंनि पासपर्ट फटक नांगोन ओमफ्राय बेंक एकाउन्टनि मोनसे फट' आपल'ड खालामनांगोन बिनि उनाव लास्टआव साबमिट होनानै रेजिस्टार जागोन रेजिस्टार खालामबावनांगोन साबमिट होनांगोन आरो नोंथां बिनि उनाव नोंथाङा जाबाय मोजाङै खालामदो नोंथां बेनो आङो वेबसाइटखौ खनसे खोन्थाफिननि मामोन IHHL एप्लाइ नैबेनो दै नै बेयाव सार्च खालामनानै डाइरेक्ट मोनखायो नोंथांमोन नैलाय बे फार्स्टआवनो फैखायो नै स्वच्छ भारत आर्बाननिफ्राय दाहायो नोङो बैखौ एप्लाइ खालामना आं दहाय होननाया नै एप्लिकेन्ट गेट वान टाइम पासवार्ड नैबेहाय थुनानै नों होफैबानो जाबाय आरो वान टाइम पासवार्ड नों बानायना लानो हायो नोंनाव पासवार्डआ फैखागोन नोंथांमोन मबाइलाव मेसेज फैखागोन बेबायदिनो दे नोंथांमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बेजों लोगोसेनो नोंथांमोन जोबजासिम नायबायबा नोंथांमोना मोनसे खोन्थाबावनो माने जोंना दा क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माने PhD आरो MPhilनि थाखाय माने माबादों आरो दे मा होनो दा अफार हगारदों नोंथांमोना सोरबा PhD खालामनो गोसो दंब्ला नोंथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटिनि वेबसाइटआव हाबनानै नायबानो जाबाय बांद्राय गोलाव डेट नङा दे थाबैनो नाय नोंथांमोन